स' लोगोफोर जों दायो गामियाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं दा जा गोबाव जाबायमोन भिडिअखौनो लाबोनो हायाखै गरमनि थाखायनो लोगोफोर ओरैबायदि गरम जादों बोथोरा दामानि ओमफ्राय दायो जों फुजाबो होखांबाय ओमफ्राय दायो गामियाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोरजोंनो मामियाबो रेडि आंबो रेडि आइबो थांगोन आरोना ओमफ्राय आइ थांगोन आं थांगोन गेन्दा थांगोन आरोना ओमफ्राय नै गावनि थांगोन जों दायो ओंखारलांग्रोनोसै र' जों दायो थांग्रोसै लोगोफोर फांखाखौ बन्द' खालामसै लाइट बन्द' खालामनोसै थांसै बन्द' जाबाय थांसै जोंहा गामियाव लोगोफोर अखा जागोन नामाथाय नै अखासो दोमैदों माथो बोथोरा अखा जागोन खोमा मिथिया सोरनि गामि मा गामिलायनो गारिनि इथायाबो लै दल'आवनो थाथारा मनालिया दुस्थ'थार मा नांगौ ए बिथिंबो हाबजागोन बेजों मा हाबजागोन गेन्द्रा बेजों मा हाबजागोन आइयाबो याव सोरनावबा जों गामिजों ओइ फुख्रिनि मोननायनि सिगाङाव लामा ओंखारनो हायो जायखिया बे फोथारनि जोबनायजों सिदा लामाया आं सोरनिबा न' स्कुलनि वाला बिनि जोबनाय सिदानि सानिया ना बाइकफोरदोंबालाय थांलाबायो मा बाइकफोरदोंबालाय थांलाबायो नै बिसिनाव थांदों आइया ओमफ्राय जोंहा फैला गारियाव नेनोसै ओमफ्राय न'आव थांसै गामिनि न'आव दाख्लैनि पकरिखौसो जाबोनांगौमोन जोङो गोथावथारमोन दाख्लैनि पकरियासो खांख्राइ साम' फैबाय आबैया फैबाय आबै फैबाय फैनाय आबैया ओरैसो फैदोंमोन बेयाव फैदोंलायबावनो जि मोजां जाबायबो खिफि बेन्दोंखौनो बोसाबजोबथारबायलै बियो थोबायबो जा गुवार गुवार जाबायना माया ओइ मैथा गैया नामा एबाराव मानो मैथा गायाखै नोङो देग्लाय मानो मैथा गायाखै नोङो बा बानलु फिथां अलदर नामा मानो फैफागोन नोंलाय थ' जागोन बेखौ ओंख्रि अलदर होनाङा खोमा नै लोगोफोर जोंना आइना फानलुआ जि मोजां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंना बिबोना गान दामबाय थादोंमोनहाय बेखायनो आङो होनो गोनां जाबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंबो बानलु बोरदोना जि मोजां लोगोफोर मोनानायखायनो मोजां नुवासै आरोना एसे स्रां मोनबा मोजां नुगौमोन जों फैनायानो एसे लेट जादों नालाय ओमफ्राय बेखायनो नै मोनालायबाय आरोना लोगोफोर मैगंफोरखौबो खानो हास्लाबासै लोगोफोर मोनानानै ओमफ्राय नै आंना फिसाजोआ बिथिं बिबथैया गान दामबाय थादोंमोन नालाय मोसानो नागिरबाय थादोंमोन आरोना अना खानानै ओमफ्राय नै इथिं बोरमा फिसा नुहुरनानै बोरमाजों गेलेनो नागिरलायबाय जोंहा टाउनाव थानाय जेबो नुवाना बिदि ओमफ्राय गामियाव थांबाथाय अमा दाउ बिदि नायनो नागिरसोयो आरोना आंना फिसाजोआ मोनालायबाय जोंहा नै गामियाव थांनाया मोनानानैसो सफैबाय जों थांग्रोनोसै ओइ नै आथाया फैबाय जाबोआखै होन जायाखै होन जाबोआखै होन ओइ नै आबैया माबायालाय प्लास्टिकनि लाबोदों दायो नै जोंहा सफैनानै दायो बोराइजों जोंहा रोगानो नागिरबाय आरोना लोगोफोर दाख्लैहाय जोंहा टयलेटआ हा दै लोमबाय थानायाव जोंहा दि बोराया हा रोगाबाय थादोंमोन ना बानायबाय थादोंमोन दायो बेखौ रोगाबावनांगौ आरोना रोगाजोबनो हायाखै लोगोफोर ओमफ्राय दाख्लै बोरायाबो हारसिं रोगादों ओमफ्राय दा दिनै एसे रोगाबावनो नागिरदों आरोना लोगोफोर जों दायो रोगाग्रोनोसै
माथे बारा थान्दा फैथारदोंना खनब्रै लांखांबाय खनब्रै अखासो हाबाय माथो अखा थाइफ्रिलायबाय फिसा फिसानो जोमैयानो हाथरखियानो गैया नै हाथरखियानो गैया आयदा मेगनाव मा हाबखोनालाय दखाना दाबो बन्द जायाखैनो जा गोथाव जालायबाय नै हा रोगाया गेन्द्रा दाख्लै आं गैयियाव हारसिं रोगाबावदोंसो बेलासियाव ना मायाव रोगामोनलाय नों गेन्द्रा हाखौ फुङावमोन ना फुङाव हारसिं रोगालायबावदोंसो गेन्द्रा दाख्लै आदै गोलोमजोब्बाय अखाया ज्राम ज्राम हाबाथाय रोगानो गसिगोन आरो ना गेन्द्रा हो अखा हाबाबो रोगानांगौ लांसै मा मोनलायलाय नुदों आयु जि बुरजा होखादों एबाराव आयु थैबायलै गैलालै जि बुरजा होदोंहाय गेन्द्राया एबाराव होब्रेलायबाय खोमा बुरजायानो गेन्द्रा लास्ट जाबाय बेनो रोगाला जागोर गोथाव जाबायलै ट्रेक्टर गंसे रोगाबाय खोमा गंनै ना बे हाया हो लास्ट बेनो जोब्बाय एबारावनो रोगाला मेंबाय टाइमाबो 8टा जाबाय आयदा मेंबाया जागा दख'ना हो गेन्द्रा आंनिखौबो टाइम गेन्द्रा मौजिया मारैबाथार बेखिनिखौथ' गोबावबासो जोङो नाय जा बुरजाखा दे जाय लामा र' गेन्द्रा आयौ फाग्ला जा गोजौ जाबायलै लाजि नामा फाग्ला दै फाग्ला मोजां मोनदों नामा जि गोजौ जाबाय एबाराव बेखौ उल्था थाइनैसो होबानोथ' समान जागोन आरो बस्ता मोनसे होनांगोन बारा हासोनानै फट' खेबनो गोलोमजोब्बाय लोगोफोर नै हा रोगानानै मेंबाय दुगैफिननांसिगोन हा नांजोब्बाय हा रोगादोंमोन दुगैखांबाय मामिखौ फुथुनोसै उन्दुनो ओंखारबाय नै लाइब्रेरियावनो जालायथारबाय नै बेहा उन्दुनो ओंखारबाय ना दे उन्दुनोसै गाखोदो बिसिनायाव फै उन्दुनोसै नामा हासुखाबाय फैदो उन्दुनोसै उन्दुनो जाबाय नै टाइमबो जाबायना 8:30 जालायबाय फैदो हौवा थाङा दासो हौवा थाङो नामा नों ओंखाम जादोंना जायाखै ओमफ्राय ओंखाम जादोंना जाबाय आलुजों आंखौ उन्दाय खनसे मामिखौ उन्दाय उन्दुनो ओंखारबाय जाथारला दुगैनोसै मामिखौ बाय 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 गुड नाइट दे गुड नाइट नै दे उन्दुसै आं बै मोनसे फांखाखौ होनो र' बे फांखाया जि गुदुंसो जायो दे थादो नोङो जिरायलाय फांखाया नै बेयो लाजाया ओरैबायदि गुदुंसो जायो ओंखायनो बेखौसो होयो टेबोल फेनखौसो होनांगौ नै बिसो गुसु जायो जोंना आं मामिखौ फुथुगोनसै बिदिब्ला बाय बाय लोगोफोर ना मामि दोनसै ना मामि ना जोंहा रुनोसै मा दिनैनि भिडिअआ अखानायै जालायबाय आरोना आंबो ओमफ्राय भिडिअ लानो हायाखै नै दा एसे भिडिअ लानानै फैलायबाय जों मामिजों आंजों दायो मामिनो दौनो थाखाय खिस्रिखौ संखांबाय आरोना खिस्रिखौ दायो मामिनो दौनोसै आरोना लोगोफोर बेलासिबाय दायो ना खिस्रि दौसै आङो दायो खिस्रियाबो मोनखांबाय आंबो दुगैनानै लाखांबाय मामियाबो दहाय दुगैखादों दायो दुगैला आरोना बेयो ओमफ्राय बोथोरा एसे बांद्राय गरम जायाखै आरोना दिनै अखा दोमैबाय थादों लोगोफोर अखाबो हानो हागौ दा मोनायाव ओमफ्राय दा हायाखै आरोना र' गुदुंथारना खिस्रिया दासो मोनदों जागोन ना हाय दे हाय आं ओंखाम जानो नागिरदों लोगोफोर
आदाया मामिनो ओंखाम दौसै आरोना लोगोफोर खिस्रिजों भिडिअखौनो लाबोनोनो हायाखै आरोना लोगोफोर दाख्लै माने ओरैबायदि गरम बोथोरा नै साननैसोआवसो एसे अखा दोमैबाय थानाय थान्दा जादों आरोना ओमफ्राय नै मानियाबो ओरैबायदि माइसुं बेरजोबदों ओमफ्राय दाख्लै बाबाया पाउडार लाबोना होनानैसो दायो एसे खारबायानो होनजाबाय आरोना दा गैला आरोना पाउडार सारनानै खारजोब्बाय आरोना माइसुङाबो ओमफ्राय आंनाबो जि आखाइयाव बेरफालाबायबाय सिख्लायावथ' बेरामोन सोरबा सोरबा होनो गथ' गोनांफ्रा बिमाफ्राबो माइसुं बेरखाजोबो होननानै बेरमारोबो लोगोफोरनि सिख्लायावथ' बेरानोमोन आंना माइसुङा ओमफ्राय बिदि आखाइयाव साफा बेरजोबदों आरोना बिदियाव माइसुङा थाबफ्रानो नै सुनुआ ओमफ्राय जोंना इथिंजाय मामिया बेंगलरनि बोरै आइ स्कुलाव बेंगलराव लानानै फैदों आइमोना गोजौखा नै ओमफ्राय आइमोना जोंहा थास' आथिं खाना लायदों आरोना बैथिंसो जोङो मोनसे जायगायाव बेरायबाय थायोना बै जोंनि साइडथिं बेथिं खाना लायदोंमोन आरोना लोगोफोरनि ओमफ्राय मामिया थास'खौ जि दांनो नागिरो आरोना आइया ओमफ्राय देखायनोनो हायासै उखा मुखा दोननो नांबाय आरोना लोगोफोरनि ओमफ्राय नै बे दिंखियाखौबो खानानै लाबोदोंमोन आरोना लोगोफोरा आइमोनहा नै